खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि मोनसे गोजोनथाव खौरां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिजिरसं फरायसाफोरनि थाखाय मोजां खौरां फोसावदों 11 फेब्रुवारिनिफ्राय जागायगोन गिबि मन्त्रि जिउ थुलुंगा बिथांखिया नंगौ बे समाव बिजिरसं फरायसाफोरनि थाखाय मोजां खौरां लानानै फैदों 11 फेब्रुवारिनिफ्राय गिबि मन्त्रि जिउ थुलुंगा बिथांखिया जागायगोन आरो बे गिबि मन्त्रि जिउ थुलुंगा बिथांखिनि रांखौ राननानै होनाय जागोन नंगौ बे समाव गासै बिजिरसं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बे समाव गिबि मन्त्रि जिउ थुलुंगा बिथांखिनि गेजेरजों बिजिरसं फरायसाफोरा 25,000 रां मोनगोन आरो सासे बेंगुरा बिजिरसं फरायसाफोरा 40,000 रां मोनगोन गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खोथा होनाय बायदिनो 11 फेब्रुवारिनिफ्राय बिजिरसंनाय खामानिखौ हेफाजाब होनो थाखाय रानना होनाय जागोन होनना ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावदों गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय तितागुरि मानास पाब्लिक स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै 2026-27 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे तितागुरि मानास पाब्लिक स्कुलाव बेसिक कम्पिउटार इडुकेसन इंलिश स्पिकिं एनवायरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों गोबां मोजां खाबुफोर दं जेरै योगानि खाबु आरो हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थानायनि थाखाय सेपारेट हस्टेलनिबो खाबुफोर दं नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय थोंजोङै नैबे 600083286000489621 आरो 9101008849 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।